बिमाया आंखौ माबा मैगं खानो थिननायखायसो मैगं खाफैदोंमोन आङो बा थोथ'दो लोगो थौ मोसाहैनोसै दे होमबालाय ओइ दुम्बाव फैद' बैसागु मोसाहैनोसै हाय र' फाग्लिफोर अमानो आदार होगासिनो आं बेनाबाथाय अमानो आदार होनायल'थार लागाव बैसागु फाग्ला अमा राजाया बादाव होखायो मालाय सिख्लाफोर एसे गोबाव नांगौ नामा आंहा दय फुंनिफ्रायनो ओंखारनो रेडि मालासो मोसानो मोनगोन जालायदों आंहा मालासो सिख्ला एदावनो मोनगोन सानाखि बे नोङो ओइ जाम्बि सना नों थानोलाय सोर फाग्लिखौ एदावनांगौ जाखोब्रा आंलाय ओइ अमा राजा थां बोराय बुरैफोरजों मोसाहैथां हा फांनिबाथाय बेरेखा बैसागु दिनावबो आमालै जाम्बिफोर गासैबो हांमा हांसा दुखु दाहा मायबा मायबि साननायफोरखौ ज्राब दोननानै बैसागु लागावनोसैब्रा जों दिनै लोंनांगौ बैसागु मोसानांगौ बास ओइ जोंना मदारुआ जालायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय अमा राजा दे रंजाहाब मानसियालाय अमृत बिदैखौ लोंना फैखाबाय नामाब्रा बैसागु दिनावबो बेफोरखौ पात्ता लाबाय थायोब्रा लागावहैनोसै सनाफोर सोमसिजोंबो मोसानाय जागोन दै अमा राजा दिनै गाज्रि दामोन फात्ला आंनि सोमसिखौ दा नोजोर होखादों मिथिबाय दे थौदो मा दावराव जालायबाय थाखो नै जोंना दुम्फावाबो बैसागु मोसानो देलाय दखना गाननानै ओंखारबोबाय दे जाबाय दा बेसेबां हायो एसेबां खनबानो जाबाय थौदो थांनोसै देलाय लागावदो दे आगैमोन मेथाइयाबो खनदो मोसादो सन्थ्रानि आखलखौ नायलाय सबाबानो जामारथारा आंखौसो खान्दामोनानै नै गावहा अमृत बिदिखौ लोंनो थांलायबाय बेराबाथाय हाबा जानाय हिनजावफोरनि खाथि लुसुवानो जामारालै दे जुरिदो दोनबाव नोंलाय मोसाया ना मोदोमखौनो थिखांनो हालालायब्रा मेथाइ खनगासो बेलाय मोसागोन बिसोरो दे सिख्लाफोर साप्पै लागाव जोंना हिर' आलमा दासो सफैदों धोद जाम्बा मेथाइया खनदो बे फाग्ला बिदैजों जायो लाल साहा मानि मस्ला होयो सानफा थोलो बेरायबाय थायो जौ लोंनायावबो आंखौसो फेजेनबावो लाजिथारा आंनि दायखौबा एसेबो लाजिथारा नुग्राया लाजियो खिग्राया लाजिया अमा राजानि आखला बिदिनोखा जाबायसै सनामोन दानलाय दानख'लायखौ हाबाब दोनथ'सै मोसानाय रंजानायाव हाबाब गोसो होसै दे मोसा बयबो दे रंजा देग्लायनि बैसागुआव हाबाब बयबो गाजा गोमजा हायाय' गाजा गोमजा दे बाबुमोन नानिमोन दसे जिरायदो जौ लोंदो दे मालाय नाजिबदां साल खुन्था बायदि गसंनानै थाबाय थानोसै नामा जिरायब्रा जिराय एलै आं जिरायनो बादों नोंसोर जिराय हाबां बेमार जाजानो गिलायबाय बियो नाजिबदाङा नाजिबदांजों ओइ बिदि नङालै आं जिरायनो बादों होनबाय आं लोङा दिनै नोंसोर लों दे नानिमोन बाबुमोन लोंदो मोसानांगौ दानि जिउ दानो रंजानाय गाबोनबा मा जागोन बेखौ रावबो मिथिया सन्थलाया गन्थंजोंसो रायलायबावबाय आंबाय लोंबा बुदुनायाव गैयालै आं हले ओइ दसथि न'खरसेयावनो इसेबां लोङोब्ला उननि न'खरावलाय माखौ लोंबावगोनब्रा नोंलाय लोंनायाव जानायाव सन्थलानि उदैया अट'मेटिक गुवार जायो मिथिबाय दसथि नाय मोसानोसै आं नायनोबा ओइ अमा राजा बैसागु दिनाव बिदि बुंनो हामोना हामोना खोनादों नै आंनि मेथाइ खननायखौ ओइ अमा राजा ओइ नाजिबदां ओइ बब्रमा जाखा लोंखा गाबोनबा मा जागोन जोंनि बे जिउआ ओइ हाबां ओइ सोमजि ओइ दुम्फौ दे रंजा बाजा थास'लायनि
bai sha gu bu ter na da e dau na la kha ang ku ho le ta e dau kha เฮ้ยจับปะใช่ปุ๋ยชากูบุตรอีเท่าไหร่อะเอ้ยโซน่าแม่ไม่ชากูบุตรได้จะเปลี่ยนทั้งชีไม่ชากูจะมาเดอันหนึ่งยังบึกเปรี้ยแบบแบบเอ้ดีบีดีบ้านไหลไม่ชากูบุตรได้จะเปลี่ยนทั้งชีไม่ชากูจะมาเดอันหนึ่งเน่าขัดสนเนื้อชีHello thang à, mấy yêu thang à Dù dừng lỗ hà bập cô bố bay qua Nàng à dừng đến nàng à dù phát là Hư à khu dừng đến nàng à Đột khả cơ ya Nâng bay đi hình dâu cậu ăn bơ lai ya Nâng bay đi hình dâu à ăn đá thiên xa xê Áo xí thiên xa xê Xem là bơ rì đi khà Ta nơ lại bán nơ ăn dân khả xuân phây gần khà ใส่มานีละยายเจ็บลาเบื่อเข่งคราคาหายาโยเข่งคราคาอุกายาโลเกเรงหาบาบอาขายายเข่งเซลัยเจ็บเบื่อเรนดา Ê sao lại bên lần nó thằng chơi เอ้าทั้งรถทั้งนั้นใส่